जे 6.3 स्कुल प्रभिन्सियलाइजेसन बे प्रभिन्सियलाइजेसननि जे बेयाव दफा दङमोन थांनाय 5 बोसोराव 10 खान कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि गेजेरजों बिसोरनि पोस्टखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि गेजेरजों जाय इनकाम्बेन्ट बा टिचार बा प्रफेसरा मावनानै दङ बे पोस्टफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनाय जाबाय बिथांमोननि क्राइटेरिया आरो क्वालिफिकेशननि आधाराव एनरलमेन्टनि आधाराव दा जोंनि दाबिया दङ जे 10टा कलेजल' नङा जिखिनि कलेज हायर सेकेन्डारि हाई स्कुल एमई स्कुल एलपि स्कुल दङ बिटिआरनि बेलायाव बर' आरो एसामिस माने प्रभिन्सियलाइजेसन अफ स्कुल्स इन बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव बर' मिडियामनि स्कुल्स दा आसाम सरकारखौ जोङो नारसिनबोदों जोंनि दाबिखौ जों लाखिबोदों आरो स्कुल प्रभिन्सियलाइजेसननि सायाव चिफ मिनिस्टार लेभेलाव रनज पेगुनि लेभेलाव गोबां माइनस जालांबाय बे माइनसनि आधाराव प्रएक्टिभलि बिथांमोना खामानि मावनो होननानै जोंनो कमिटमेन्ट होबोदों आरो बेबायदिनो बिथांमोना जोंनिफ्राय डेटा बिदोंमोन जे बेसेबां स्कुल दङ बेसेबां इनकाम्बेन्ट बा टिचारा बेयाव साख्रि मावनानै दङ टिचिं आरो नन टिचिं दा बे टिचिं आरो नन टिचिंनि डाटाखौ जों होबाय पार एनाम एनुवेलि बिथांमोननि सेलारि हेडनि माने जि बाजेट बियो 200 कोटि थाखा नांगौ जोंनि प्रिलिमिनारि एसेसमेन्ट आरो हिसाबाव बेखौबो जोङो होनाय जाबाय जे माने हाजारनि माने गोजौआव जिखिनि माने स्कुलफोर दङ दा बेयाव गोबां क्राइटेरियानि स्कुल दङ आं बे लेभेलाव बुंनो नागिराखै खोथाया जाहैबाय जे आसाम सरकारा आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया दा स्कुल प्रभिन्सियलाइजेसनखौ लानानै पलिसि डिसिसन लानांगौ आसामाव मोनसे कमिटि दादों बे कमिटिया नायबिजिरफिननाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे कमिटिनिबो जों होबाय दा रिसेन्टलि गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बे कमिटिया बा सोलोंथाइ मन्थ्रिया अफिसियेल डेटाखौ बिथांमोना लाफिनदों आरो जों खावलायगोन आसाम सरकारा गोख्रैनो स्कुल प्रभिन्सियलाइजेसननि खामानिखौ मावनांगौ माखासे टिचारफ्रा धरना होनाय जों नुदों बियो स्वाभाबिक टिचारफोरनियावबो मा जाहैगोन स्कुला थांगोन ना थाङा नेशनेल एजुकेशन पलिसि फैनायनि उनाव गोदान माखासे खान्थि नियमफोर फैदों बे स्कुला सारभाइभ जागोन ना जाया सारभाइभ जायाबा स्टुडेन्टआ बहा थांगोन गावसोरनि भबिष्यतआ मा जागोन गोबां टिचारा रिटायार जालांबाय दा बेखौ लानानै आसाम सरकारा बिटिआर एकर्डनि कमिटमेन्टनि आधाराव 6.3 खौ गोख्रोङै मावफुंनांगौ आरो मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ मैया जोङो एबसुनि केबिनेटआव जों रिजलिउसन लादों गोख्रैनो गिबि मन्थ्रि गोख्रैनो सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमगोन आरो बिथांमोना मा बुङो जे स्कुल प्रभिन्सियलाइजेसनखौ कन्टिनिउ खालामगोन बा स्कुल प्रभिन्सियलाइजेसनखौ बिसोर कन्टिनिउ खालायगोन ना खालाया बिनि सायाव जोङो कुइसन सोंगोन जों बुंदों जे फेस मेनारब्लाबो प्रभिन्सियलाइजेसननि प्रसेसा आवगायनांगौ आरो बेखायनो सरकारा कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावनांगौ बे बिथिङाव बिटिआर काउन्सिलखौबो आं खावलायगोन जे काउन्सिलनि सरकारनिफ्राय जाहाथे स्कुल प्रभिन्सियलाइजेसनखौ लानानै आसाम सरकारखौ नारसिनो आरो बे मोनसे पलिसिनि आधाराव जाहाथे प्रभिन्सियलाइजेसना कमप्लिट जायो बेखिनि बाथ्रा